बे समाव साखा खब्रै सालायग्रा आरो गाखोग्रा बिथांमोननि थाखाय मोनसे मोनथिनो गोनांथार खौरां नङाब्ला फाइन होनांगोन गोबां रां। बे समाव भारत सरकारनिफ्राय मोनसे गोख्रों आयेन फोसावदों। नंगौ, बे समाव गारि सालायनाय आरो गाखोनायनि सायाव हादरनि केबिनेट मन्त्रि नितिन गाडकारि थामहिनबा ट्रान्सपर्ट मिनिस्टार नितिन गाडकारि बिथाङा मोनसे गोख्रों थांखि लादों। बे समाव साखा खब्रै गारि सालायग्रा आरो गाखोग्रा बिथांमोननिसिम मोनसे मिथिनो गोनांथार खौरां आरो बे आयेनखौ सासे मुंदांखा कम्पानिनि बिगोमा साइरास मिस्ट्रि मुंनि सुबुङा जाब्रबथायाव जिउ गोमानायनि उननिफ्रायनो बे आयेनखौ गोख्रों लाबोनो थांखि लादों नितिन गाडकारि बिथाङा। जुदि उनाव जिरायनाय सुबुंफोराबो बेल्ट लागायाबा अब्लानिया नोंथांमोना जुरिमाना होनो थाखाय साखाफारा जाखादो। मानोना 2022 मायथाइयावनो सीट बेल्ट मारियैनि थाखायनो खमैबो 15,000निबो बांसिन सुबुङा जिउ गोमानो गोनां जादों। बेखायनो नोंथांमोना जुदि गारियाव गाखोनानै बहाबा थांनायनि सिगां सीट बेल्ट लागायनो दाबाव, नङाब्ला फाइन होनांगोन गोबां रां। बे आयेननि गेजेरजोंनो मिनिस्टार नितिन गाडकारि बिथाङा फोरमायबावोदि बे बारनिफ्राय गासैबो गारियाव जिरायनो हानाय केपासिटि बायदियै सीट बेल्ट आरो एयार बेग गासैबो थानांगोन, नङाबा बे गारि कम्पानिनि हेंथायै राहा लानाय जागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायो। Already there is a law, even for the people who are sitting on the back seat, even that is mandatory for them to take the seat belt. In the front side, a driver seat and a driver side seat, if they are not taking seat belt, then there is some horn, some sound is there. Now we are issuing the law by which manufacturer will take that even the back seat people also, they are not taking the belt, then also there will be a sound for creating awareness in the mind of the people. And if we find people that they are not taking belt, then there will be fine of 1,000 rupees, either it is back seat or front seat. So I feel that taking fine from the people is not our intention. We want to create awareness between the mind of the people, and we have to change the mind of the people that they should respect law and there should be a fear for the law. That is exactly the country needs all these things today, because we have to save the life of the people. And in the road accident, at least out of 1,50,000 deaths, there are age group of 18 to 34. The 60% deaths are belong to young people. It's very unfortunate. I will appeal to the people of our country. We are highest in the world in the road accident. With your cooperation, we can save the life of the people. Please help us. Please cooperate us, and please create awareness in the mind of the people that we will obey the rules of the road, and we will take it seriously and sensitively, and we will save the life, not our life, but we will save the life of the people. That is exactly we need cooperation from the people by and large.
गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।